गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो स्टेट बेंकनिखौ जोङो माबोरै आधार कार्डजों UPI पिन बानायो जायफ्रा फन पे गुगल पे बाहायो नोंथांमोना स्टेट बेंकनिखौ हायाखै नोंथांमोना दिनै हासिगोन नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय जोङो सिगां बेयाव स्टेट बेंकनिखौ आपडेट होआखैमोन दे बिनिफ्राय दा जोंहा स्टेट बेंकनिखौबो हानाय जाबाय जोंहा आधार कार्डजोंनो UPI पिन बानायनानै जोंहा ATM कार्ड गैयालाबानो आधार कार्डजों जोंहा UPI पिन बानायनानै जोंहा गुबुन मानसिनो रिचार्ज फैसा जोंहा बेंक एकाउन्टनिफ्राय सोनानै हरनो हायो नोंथांमोनाबो बानायना लाबानो जाबाय जायफोरना ATM कार्ड डेबिट कार्ड गैया दासिमबो नोंथांमोना बेंक एकाउन्ट खुलिनानै मोनाखै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो गावबा गावनि मबाइलावनो नोंथांमोना फन पे गुगल पे बायनो हागोन अब्ला आं नोंथांमोननो खोन्थागोन फारसेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय जायफोरना ATM कार्ड गैया डेबिट कार्ड गैया नोंथांमोनाबो फैसा सोनो हागोन रिचार्ज सोनो हागोन गावबा गावनि बेंक एकाउन्टनि स्टेट बेंकनिखौ आं दाख्लै नोंथांमोननो फिन' बेंकनिखौ खोन्थादोंमोन दै बिनिफ्राय आं दिनै नोंथांमोननो स्टेट बेंकनिखौ खोन्थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय फारसेनिफ्राय बिनिफ्राय आं बेयावनो फिसा रिक्वेस्ट खालामो जायफ्रा दासिमबो गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव दिनैसो फार्स्ट हाबदों नोंथांमोना भिजिट खालामदों चैनेलनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना अननानै चैनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदि गोदान गोदान नोंथांमोना टेक्न'लजिनि भिडिअ नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट यूट्यूब चैनेलनि गेजेरजों बिनिफ्राय नोंथांमोना मोनसे एप्स बायनांगोन बे एप्सखौ जोङो प्ले स्ट'राव मोनो प्ले स्ट'रा बयनिबो मबाइलाव थायो दै जायफ्रा इन्टारनेट सलायो मबाइल गिदिर नोंथांमोननि मबाइलावनो थागोन फार्स्टआव नोंथाङा डाटाखौ अन खालामना ला बिनिफ्राय नोंथांमोना प्ले स्ट'राव थांदो बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंथांमोना बे एप्सखौ लाबानो जाबाय भीम UPI खौ नोंथांमोना लाबानो जाबाय इनस्टल खालामदो बिनिफ्राय नोंथांमोना अपेनाव थुदो अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै आं बेखौ इनस्टल खालामखाबाय नायबानो जाबाय फारसेनिफ्राय नायदो स्किप खालामनांना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय बेयाव नोंनि पिनखौ होबानो जाबाय स्क्रिन लकखौ नोंथांमोना बेयाव होबानो जाबाय अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय बेयाव जोंहा स्केन पे खालामनो हायो बिनिफ्राय जोंहा बेयाव टेप पे नोंथांमोना मबाइल नाम्बारजोंबो सोनो हायो नोंथांमोना UPI ID जोंबो सोनो हायो बिनिफ्राय जोङो दा बेयाव जायफोरना ATM कार्ड गैया बेखौ जोङो माबोरै जोङो आधार कार्डजों खुलिगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव नायबानो जाबाय लग' नुदों नोंथांमोना लग' खनसे थुदो बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव नोंनि बेंकखौ एड खालाम नोंथाङा दासिमबो बेंकखौ एड खालामाखैब्ला गोदानब्ला बिनिफ्राय आङो एड खालामखाबाय बिनिफ्राय आं बेयाव खनसे थुनोसै स्टेट बेंक अफ इन्डियाआव खनसे थुनोसै आं नोंथांमोननो स्टेट बेंकनिखौनो खोन्थागोन जायफोरना ATM कार्ड गैया नोंथांमोना आधार कार्डजों खुलिनो हागोन बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय बेयाव दङ जोंहा मोननै बेंक बेयाव आंनि मोनसेया दंमोन फिन'आ बेखौ आं दाख्लै खोन्थादों दा आं नोंथांमोननो स्टेट बेंकनिखौ खोन्थागोन बिनिफ्राय आं दा फिन'निखौ एसे नोंथांमोननो जास्ट खोन्थागोरनि दा बोरै खालामो दाख्लै आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेयाव नायबानो जाबाय बेफोरबायदि अपसन ओंखारगोन बेयाव नायदो फरजेट UPI पिन बेयाव नोंथांमोना खनसे थुदो बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय डेबिट कार्ड दङ नोंथाङा डेबिट कार्डजों बानायनो हागोन बिनिफ्राय आधार कार्डजों दं नोंथांमोना आधार कार्डजों बानायनो हागोन बेयाव नोंथांमोना डेबिट कार्ड दङब्ला डेबिट कार्डआव सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय नोंथांमोना प्रसिडआव थुदो बिनिफ्राय जोंना दा डेबिट कार्ड गैया नालाय आधार कार्डआव थुदो बिनिफ्राय बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय प्रसिडआव बिनिफ्राय आं नोंथांमोननो स्टेट बेंकनिखौ खोन्थानि नायबानो जाबाय बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानि बे स्टेट बेंक दै नोंथांमोना नायबानो जाबाय स्टेट बेंक अफ इन्डिया बेयाव नोंथांमोना खनसे थुदो बिनिफ्राय बेयाव दङ फरजेट UPI पिनाव नोंथांमोना खनसे थुदो बेफोरबायदि पेज गेवगोन बेयावबो जोंहा स्टेट बेंकआवबो बेफोरबायदि अपसनखौ होबाय नोंथांमोना बेखौ खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननो आं खोन्थालांनि बेफोरबायदि अपसनखौ होबाय दे सिगां होआखैमोन जोंहा दा आधार कार्डजोंनो ATM कार्ड गैयाब्लाबो डेबिट कार्ड गैयाब्लाबो हाग्रा जाबाय बिनिफ्राय जोंहा आधार कार्डजों बानायोबा बेयाव थुदो बिनिफ्राय आधार कार्ड अपसनाव थुनांगोन दै बिनिफ्राय नोंथांमोना प्रसिडआव थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय आं भिडिअखौ फारसेनिफ्राय खोन्थालांजोबा मानो होननानै बुङोब्ला जोंहा बेयाव स्क्रिन रेकर्ड जाया आंना मबाइला गंसेल' नालाय बेयाव खोमसि नुगोन नोंथांमोना बानायलांनाय प्रसेसखौ नुजोबनाय नङा बिनि थाखायनो आं नोंथांमोननो बेखौ बेसेबांल' खोन्थाबाय नोंथांमोना बेयाव प्रसिडआव थुनाय लोगो लोगो आधार कार्डजों लिंक मबाइल नाम्बाराव OTP नाम्बार फैगोन बे OTP नाम्बारखौ अपसन नुखागोन नोंथांमोना बे अपसनाव होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना साबमिट थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना UPI पिनखौ मा दोनो फैसा सोनाय समाव जों पिन होनांगौ बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय गोसोआव थानायखौ होना लाबानो जाबाय बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि नायबानो जाबाय बेयाव नोंथांमोना बेलेन्सबो चेक खालामनो हागोन नोंथांमोना गोसोबायदि UPI पिन होनानै अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय जायफ्रा स्टेट बेंकनिखौ रोङामोन नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामदो बेयावनो जोंहा गासैबो रिचार्ज इलेक्ट्रिक बिल नोंथांमोना गासैबो खालामजोबनो हागोन बे एप्सनि बागै अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै दासिमबो नोंथांमोना गोदान आपडेट यूट्यूब चैनलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै